हिसाबै जों फुल्लि आसाबादिल' नङा जों कन्फिडेन्ट कि जोङो एबार अदालगुरियाव जोंनो बांसिन सिट मोनगोन बाक्सायावबो जोंनो बांसिन सिट मोनगोन थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया रायजोफोरखौ जेरैबायदि थगायबाय बे गाहाय लेभेलाव जेबो खामानि मावाखिसै ओंखायनो रायजो राजाफ्रा थांखि लाबाय एबार बिपिएफनो रावबो भट होआ ओंखायनो अदालगुरि आरो बाक्सा बे मोननै जिल्लायाव बिपिएफआ निलबो थांनो हायो बेबायदि मोनसे थासारि जानानै दङ दा रायजो राजाफ्रा लोब लोब फैदों बयनोबो भट होदों ओंखायनो आंहा फोथायनाय दङ बाक्सा आरो अदालगुरियाव एबार इउपिपिएलआ बिपिएफखौ फेजेननानै इउपिपिएलआ बयनिख्रुइ बांसिन बिजाथि देरहाहोनानै जोङो सरकार दानायनि फारसे आवगायलांगोन। रायजो सभानि एमपि आरो नोंथांनि समाजनि एमएलए मान होनो गोनां एमानुएल मोसाहारिया दिनैहाय बिजेपिआव जगदान जाबाय बे बिथिङाव नोंथाङा माबायदि खेंफोरथि होनो सानो? इमानुएल मोसाहारि आरो बिस्वजित दैमारि बिथांमोना बिजेपिआव जइन जानाया बिपिएफनि थाखाय मैखोम मोनसे खहा बेखौ बिपिएफआ मालाबाबो सुफुंनो हानाय नङा आरो बिनि उनाव माखासे गाहाय लेभेलनि बिथांमोननि बिबानगिरि माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनियाव जइन जाखांखाबाय आरो फैबाय सननाय समावबो माखासेया लाइन जानानै दङ दिनैबो माखासे एक्स-बिएलटिनि मानसिफोर जइन जादों दा बेखौ नायोबा बिथांमोननियाव गोबां खहा जागोन आरो बिनि दायनिगिरिया रावबो नङा हाग्रामा महिलारियानो थांनाय 17 बोसोराव गावनि लोगोफोरखौ गावनि साबअर्डिनेटफोरखौ बिबानगिरिफोरखौ मोजाङै बेबहार खालामबोयै माखासे आखल दिन्थिनाय सिगिनाय बायदिसिना दमन खालामनाय बिनि थाखायनो दिनै गारि गारि थांदों आरो जोङो मोनसे मोजां थासारियाव बयबो थानो लुबैयो इउपिपिएलआ बे थासारिखौ होदों दा बेनिखायनो बयबो इउपिपिएलजों फैदों आरो जों मोनसे मोजां समाज दानो हागोन। रायजोआव बिजेपि आरो बिपिएफ एलायन्स गैलिया होननानै बावैसो सान सिगां मोनसे प्रसार जादोंमोन नाथाय मिरुआव रायजो बिजेपि दोलोआ सावरायनायनि गेजेरजों दायो बिपिएफ आरो बिजेपिनि गेजेराव मित्रता दंबावो बे बिथिङाव मा बुंनो सानो? बिथांमोननि लोगो जानाय जायैया जोंनि बिटिसि इलेक्सनाव बा बिटिआर इलेक्सनाव जेबो माने सोलायनाय लाबोनो हाया खारन दिनै अलरेडि केन्द्र सरकाराबो मिथिखाबाय जे हाग्रामा महिलारिनि सोबख'नाय नासयनाय थगायनाय दा बेफोरनि सायाव बयबो मिथिखांनायनि उनाव दिनै बिथांमोननि लोगो थानाय थायैया जोंनि थाखाय जेबो खोथा नङा इउपिपिएलखौ रायजो राजाफ्रा नायगिरदो इउपिपिएलआनो सरकार दागोन। जिहेतु नुनो मोनदों जे बिजेपिआ नेशनेल पलिटिकेल पार्टि बिजेपि दोलोआ रायजो सभानि एमपि बिस्वजित दैमारिखौहाय गावसिनि दोलोआव लांनानै बिटिआरनि इयुन समावहाय माबा मोनसे शिफ्ट जायैनि बिथांमोना फल' मन्थ्र खालामबाय थादों बे बिथिङाव नोंथाङा मा बुंनो सानो? बिनि सायाव आं जेबो मिथिथ'वा जे बिजेपिनि सिङाव मा सोलिदों सोलियाखै मानोना बिथांमोननि जों एसेबां क्ल'ज नङा बे हिसाबै बिथांमोननि खोथाखौ जों मिथिया दा बिथांमोना आङो मोनसेल' खोथा बुङो जायफोरानोखि नेशनेल दोलोआव हाबदों बिथांमोना जाहाथे हारिनि खहा जानाय खामानि मावा मानोना हारिया थांनाय समाव गोब्राब मोनसे जुजिनानै फैदों दा बेबायदि हारिया दिनैबो मोनसे मोजां थासारि दानो थाखाय जों स्ट्रागल खालामगासिनो दङ दा बै समाव जायानो जेरावनो थाङा मानो हारिनि खहा जानाय खामानिखौ जाहाथे रावबो मावा आं बेखौ खावलायो। जिहेतु बिसायख'थिनि समावहाय सोलायनायनि स्ल'गान मोनसे दोहौ फैबाय नोंथांमोननि दोलोआबो बे स्ल'गानखौ लानानै दिनैहाय बिसायख'थि फोसावनायाव मैखोमै बाहागो लागासिनो बे बिथिङाव माबायदि साक्सेस जागोन होनना सानो? रायजो राजाफोरनि गोसोआव अलरेडि सोलायनायनि मोनसे सिन्था फैबाय आरो थांनाय 17 बोसोराव जुदि फरायसाफोरनि लाइमोनफोरनि आइजोफोरनि आबादारिफोरनि गोग्लैसोनाय गामि ओनसोलफोरनि लामा सामा जौगानाय बायदिसिना खामानिफोरखौ मोजाङै मावनाय मोनब्ला अब्ला बेबायदि हयथ' रायजो राजाफ्रा साननाय नङामोन आरो दिनै साननायनि बाध्य जादों खारन 17 बोसोराव बिपिएफआ जेबो खामानि मावाखिसै दा नंखायनो सोलायनाया दिनै स्ल'गानल' नङा सोलायनाया मोगथाङावनो फैगोन आरो बेखौ फैगौ 7 अक्ट'आव जेला बेवहाय बिसायख'थि जागोन बेवहाय रायजो राजाफ्रा बिनि गुबै माने फिननायखौ होगोन। जुदिहाय इउपिपिएलआ जुदि सरकाराव फैयो नोंथांमोननि गिबि मावनांगौ खामानिया मा जाग्रोगोन? हारि माहारिफोरनि गेजेराव खौसे लाबोनांगोन बिटिआर गोरोबथाखौ जोङो मोगथां महर होनांगोन आरो बेजों लोगोसे थांनाय गोलाव सम 30-40 बोसोराव जोंहा जि खहा जालांबाय हारिया सोमावसारनायनि मुङाव बेखौ दाफामफिननांगोन जायफोर मानसिफ्रा दिनै पिटिसिनिफ्राय लानानै एबसुनि भलेन्टियार फर्सनिफ्राय लानानै एनडिबिनिफ्राय लानानै बिएलटिनिफ्राय लानानै बे गासैबो रायजो राजाफ्रा जे बे सोमावसारनायाव गोबां खहा जाबाय गोबां माने एफेक्ट जाबाय बिसोरनि जिबनाव बेखौ जोङो फुलफिल खालामनो थाखाय जों खामानि मावगोन आरो जोङो बेखौ जेरैखि जाया मोनसे मोजां थासारियाव लाबोनो नाजागोन। रांखान्थि समाजखान्थि सोलोंथाइ जौगानायनि थाखाय जों गोबां हाबाफारि लादों धोरोमनि माखासे खामानि मावनो लादों बे गासैखौबो जों मावनानै मोनसे गोग्गो आरो जौगानाय हारि दानो थाखाय जों
आवगायलांगोन। बिसायख'थिखौ माबायदि बारलांजानो लुबैयो? गोजोन आरो मोनसे मोजां थासारिजों बारलांजानो लुबैयो। आं खावलायो बिपिएफ हान्जाया थांनाय 17 बोसोराव मोनफ्रोमबो बिसायख'थियाव हिंसा खालामबाय थादों। एबार बिथांमोना जाहाथे हिंसा खालामा, हिंसाजों जेबो मोननाय नङा। मोनसे गोजोन थासारिनि गेजेरजोंसो जोङो गासैखौबो मोननो हायो। आरो दिनै बिपिएफ दोलोखौ हिंसा खालामनायखायनो रायजो राजाफ्रा गाज्रि मोनदों। दा बेनिखायनो खुनु रोखोमनि जाहाथे हिंसा खालामा, आं बिथांमोनखौ खावलायो आरो सरकारखौबो खावलायबाय थादों जोङो जे बेवहाय फुल प्रुफ सिकिउरिटि एरेन्जमेन्ट खालामनानै बिसायख'थिखौ खुंनांगोन। बेसेबांसो बिजाथिफोर देरहासारनायनि गेजेरजों 30निख्रुइ बांसिन बिजाथिया जोंनि देरहागोन आरो जोंनो बयनिख्रुइ बांसिन सिट मोननानै सरकार दागोन। बे समावहाय इउपिपिएल दोलोनि मान होनो गोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों जे फैगौ 7 आरो 10 अक्ट' सेथि आरो नैथि खोलोबनि थाखाय खुंफुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिया गोजोनै गोजोन बारहोनांगौ होननानै बिथाङा टाइम बर' बिफाननि गेजेरजों खावलायदों। गोजोन